खुलुमबाय आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लाना फैलायबाय। दा बे ब्लगानो जाहैबाय जोंना हिन्जावा थाइजौनि आसार बानायनो नागिरदों। बे थाइजौनि आसार बानायनायखौ नोंथांमोना दसे नायलांदो। थाइजौआ एसे गोरामोन आरो सिगाङाव बानायखानाय दंखायो। माने खोथाया जाहैबाय थाइजौआ एसे गोरलै जायोबा मोजां। थेवब्लाबो नै जों बानायबाय। बानायनायनि सिगां बे थाइजौखौ बानायखांनानै हाजोबखांनानै एसे रुनांगौ। रुनानै एसे फोरानस्रोयोबा मोजांसिन जायो। बेनिफ्राय थावखौ एसे फुदुंदो। फुदुंखांनानै एसे थान्दा खालामदो। बेनि उनावहाय मस्ला मस्लि थाव आरो संख्रि बेफोरखौ मोजां मिलायनानै थावआव बे थाव फुदुंखानायाव बेखौ मोनसे बथलनि बयाम बेयाव सोदो। होनबा बेखौ सम सम जोङो सान्दुंआव फोरानबाय थादो आरोखि। होनबानो मोजां जायो आसारा। प्रत्येक बोसोरावनो जोंहा बानायबाय थायो। बिदिनो न'आव जानो थाखायल' आरो